दा समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दंफैयो सासे इउटिउबार मुंदांखा इउटिउबार बिजनी हालामनि बरबाजार साखाथि सिलबारि गामियाव बे इउटिउबारा गावनि प्रजेक्टफोरखौ मावगासिनो दङ आरो गोबां सा नायगिरिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानि बिथिं जानानै दङ जे बिथां इउटिउबारा आथिखालाव गोबांथार भिउ एबा भिउवार्सफोर मोननायनि गेजेरजों गावनि थामोनथाखौ लाखिगासिनो दङ इउटिउबनि बिथायाव बिथाङा जाहैबाय सुस्मिता छेत्री दैमारी जों बिथांजों दा समाव गोबांथार बाथ्रा सावरायगोन बिथांनि जिउनि बाथ्रा आरो इउटिउबाव बिथाङा माबोरै आगान होखो लोगोसेनो इउटिउबनि गेजेरजों बिथाङा माबोरै जिउ खांनो सिगांदों जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सिबिनाय होदों आरो खुलुमनाय होदों खुलुमबाय खुलुमबाय सुस्मिता छेत्री दैमारी बिथांखौ इउटिउबनि गेजेरजों गोबां साया सिनायखानानै दङ आरो बिथांखौ गोबांसा भिउवार्सफोरा लाइभनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा सोंहरनायबो मिथिनो मोननाय जादों आरो इन्टारेक्सनखौ बिथाङा मोजाङैनो होबोबाय थादों बिथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय दिनै लोगो हमनो फैनायनि कारना जाहैबाय जे बिथाङा सासे सैखात बर' आइजो जानानै दङ दासान्दि आरो बिथाङा माबोरै बर' आइजो जाफैखो जों बिनि सायाव जोङो सावरायगोन दा समाव जों बिथांनि सिनायथिखौ लानि जे नोंथाङा उन्दै बैसोनिफ्राय कलेज लाइफसिम माबोरै नोंथांनि जिउखौ बाबेन होदों माबोरै पास खालामबोखो बिनि सायाव बुंनो लाग्रोदो आरो नोंथांनि सिनायथिखौ होना लादो खुलुमबाय आंनि नामा सुस्मिता छेत्री दा दैमारी जाबाय बर' जाबाय माने थ' आं उन्दैयाव चिरां डिस्ट्रिक्टनि बाताबारि कान्सि बाजाराव जोनोम जानायमोन आंनि बाबा टिचार सासे बिनि उनाव बिनिफ्राय जों बिजनीयाव थांबाय माने इयाव बाबाया थांबाय आरो मोजांनि थाखाय टाउनाव लांदोंमोन जोंखौ फरायनो आं जिजस मेरियावबो फरायबाय एसे ओमफ्राय बिनि उनाव आंखौ सिक्किमाव लांबाय एसे मोजां फरायनो साननानै ओमफ्राय दा सिक्किमनिफ्राय फैबाय बिनि उनाव बङाइगावआवबो फरायबाय आरो बिनि उनाव फैनानै दा गामियाव फरायबाय आरो हाई स्कुलखौ एन्ड बेनि उनाव बिजनीयाव कलेज आं ग्रेजुएसन जाबाय बिजनी कलेजनिफ्राय थ' बेनोमोन उन्दै सम माने हाई स्कुलखौ नोंथाङा बहा फरायदों हाई स्कुला आं गामियावनो फरायदों मडेल हाई स्कुल गोदान प्राइभेट स्कुलमोन बेयावनो बाबाया हरदों आरो बेयावनो फरायदों आं कलेजखौ बिजनी कलेजाव फरायदों बेनिफ्राय ग्रेजुएसन जाबाय आं सिक्किमाव मा फरायखो सिक्किमाव क्लास 5निफ्राय 7सिम फरायदों सिक्किमाव बेनिफ्राय फैफिननाय जायो बिजनीयाव आरो बिजनीयाव नङा बङाइगावआव फरायबाय बङाइगाव मा स्कुलाव फरायखो बेंटल गेटआवनो फरायदों आं बेयाव एसामिस मिडियाम फरायदों आरो फैनानै बिनि उनाव हाई स्कुलबो एसामिस मिडियामाव खालामबाय आरो कलेजाबो एसामिस मिडियाम फरायदों उन्दैयाव इंलिसमोन आरो उनाव एसामिसावनो थांबाय ग्रेजुएसनखौ बिजनी कलेजाव खालामनाय जादों मा डिपार्टमेन्टनि गेजेरजों मेजर लादोंमोन आं मेजर लायाखैमोन आं जेनेरेल फरायदों आदसा दा समाव जों मिथिनो मोनबाय जे सुस्मिता छेत्री दैमारी बिथांनि सिनायथि नोंथांनि न'आव सोर सोर दङमोन जोंनि न'आव आइ बाबा दङ ओमफ्राय आंनि साब्रै बिदामोन दङ ओमफ्राय रावबो गैया आं हारसिं उन्दै बेनिफ्राय दा नोंथाङा सिलबारि गामियाव हाबा जाफैबाय आरो हाबा जाफैनायनि गेजेरजों दासान्दि बहायनो रायजो जागासिनो दं मिथिनो मोनदों जे सुस्मिता छेत्री दैमारीया जोनोम हिसाबै बाताबारि गामियाव जोनोम मोनदों बिजनीनि साहाथार गामि बियो बलांगुरि साखाथियाव आरो बिथाङा मोनसे नेपालि नखराव जोनोम जादोंमोन आरो नेपालि सिख्ला हिसाबै बिथाङा कलेज लाइफसिम फैदों बेनि उनावहाय हाबा जानानै दासान्दि बर' जानानै दङ नोंथांनि फिसायनि मुङा जुलिय दैमारी आदसा जुलिय दैमारी दा जुलिय दैमारी आरो नोंथांनि जे संसार बेयो गोजोनै थांगासिनो दङ बेनिफ्राय नोंथाङा माब्लानिफ्राय इउटिउबाव आगान होखो जों इउटिउबाव जुलाइ 2020निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन दा बोसोरसे जाबायानो जुलाइआव बे आगस्ट जाबाय बोसोरसे मास मोनसे जाबाय बोसोरसे मास मोनसे थारमाने 13 months
मानो नोंथाङा इउटिउबाव हाबनो गोसो जानाय आंनि कलेज लाइफआ जोब्बायमोन बिनि उनाव आं ओरैनो थायोमोन आरो मबाइलफ्राव मानसिफोरनि ब्लगिं रेसिपिसफोर नायोमोन हिन्दी दस्रा माबानिफोर ओमफ्राय आं सानोमोन बर'नियावबो बिराद डिसफोर दं जे दुनियाखौ देखायनो हायो जोङो एसेबाबो ओमफ्राय बर'जों बुंबा बर'फ्राथ' बेफोरखौ रोंखायो ओंखायनो आं सानबाय आं हिन्दीनि मोनसे चेनेल खुलिनोसै ओमफ्राय बे डिसफोरखौ बिनि कालचारखौ माबायदि थायो जोङो माबायदि जानाय लोंनाय औ जानाय लोंनाय बर'नि जानाय लोंनायनि बागैबो आं कालचार जेनेबा मागोफ्राव माबोरै फालियो बैसागु माबोरै फालियो जों माबोरै थायो जों माबायदि मानसि बेखौ देखायनो नाजादों आरो खनसे आं लाकि जे आंना खनसे भाइरेलबो जादों आं क्रिएटर एन्ड रेस आं दङमोन बेयाव बिराद गोबां मानसिफ्राबो नायदों बेयाव आं बिराद खुसि मोनदों मानसिफ्रा नायदों जोंनि बर'खौ मानोना खथ' मोजां डिसफोर दङ मानसिफ्रा मिन्थिनांगौ बेखौ बेनि थाखायनो आं इउटिउब खुलिदों मेइन आंनिया बेनोमोन दाबो बेखौनो सोलिगासिनो दं बेखौनो खालामबाय थागोन आं आच्छा दा होमबा नोंथाङा माने बर'नि इभेन्ट्सफोरखौहाय माने फकासाव लाबोनायनि गेजेरजों माने मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिनायनि मोनसे माने सिन्ता बेखौनो माने फार्स्ट थिंआव दोननानै मिसनाव लानानै खामानि मावबाय थानाय जादों बेनिफ्राय इउटिउबाव जे आगान होबाय बेनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय दासिम नोंथांनि जेनाखि सापर्टआव थानाय भिउवार्सफोर साबसक्राइबार बेसेबां दङ साबसक्राइबार दा 80K जानोसैयानो दिनैनि दिनाव आच्छा बेनिफ्राय दासिम मोनबेसे कन्टेन्ट नोंथाङा आपल'ड खालामनाय जाखो कन्टेन्टआ जायखिजाया 100नि बारबाय आरो 100नि बारबाय दङ बे थांनाय 13 मान्थसनि गेजेराव आच्छा बेनिफ्राय माबायदि आर्न खालामो आर्न इउटिउबनि माने एफाबां मोना खिन्थु आं मोनो माबा कलाबरेसननिफ्राय एसे मोनो जेखौ आं सोलिनो हायो आरो जे रेसिपिफोर देखायबा एसेबाबो जोंनि फैसा थाङो बेफोराव खिन्थु बेखौ खालामनो एसे फैसा मोनो आरो बेनो नेक्स्ट collaboration means ब्रान्डफ्रा होयो जोंखौ माबाफोर बुस्थुफोर थ' बे ब्रान्डनि बुस्थुफोरखौ जों देखायनांगौ भिउअर्सफोरनो खिन्थानांगौ बिनि बागै बेफोर बुस्थुफोर हरो बा माबाफोर एप्लिकेसन बागै खिन्थानांगौ ओमफ्राय बेनि हिसाबै जोंखौ एसे फैसा हरो आरो बेनो दा बेयाव आर्न खालामबाय थानाय जादों आरो इउटिउबनिफ्राय सर्स फैबाय माबायदि सर्स फैयो इदिनो कल खालामो इसोरो इमेलफ्राव कन्टेक्ट खालामो नङाबा इन्स्टाग्रामफ्राव कन्टेक्ट खालामो बुङो जे इदि जोंनि ब्रान्ड नों बिदि खालामनांगौ जों प्रडाक्ट हरगासिनो दं बिनि बागै खिन्थानांगौ बेखौ खिन्थाबाय जोंनो बिसोर मानिबो हरबाय बे प्रडाक्टआबो जोंनि जायो आरो अबेबा एप्लिकेसनफोर दङ भिडिअ एडिटिं माबाफोरनि बेफोरनि बागै खिन्थानांगौ बिनिबो एसे फैसा हरबाय बेनो आरो दा जोङो फैनि जे नोंथाङा जे इउटिउब माने प्रजेक्ट खालामबाय थादों बा पस्ट खालामबाय थादों आरो बियो बर'नि इभेन्ट्सफोरखौनो फकास खालामनायनि थाखाय हाइलाइट खालामनायनि थाखाय दा नोंथाङा माबायदियै बे शुटिंफोरखौ खालामनाय जायो शुटिंआथ' जों दा माने स्टार्टिंनिफ्रायनो मबाइलजोंनो खालामगासिनो दं दा एसे सेभिं खालामनानै जों केमेरा बायगोन सानदों आरो ताकि मोजां भिउअर्सफ्रा मोजां फुटेज मोनथों बेनो आरो आच्छा दा होमब्ला नोंथांनि सिमाङा जाहैबाय मोनसे मोजां केमेरा बायनाय आरो केमेरा बायोब्ला बे केमेरा खेबनायनि गेजेरजों भिउअर्सफ्रा साबसिनै भिजुअलखौ नुनो मोनगोन आरोखि बे आच्छा जोङो दान्दिसे ब्रेक लानि बिनि उनाव फैफिनगोन सुस्मिता छेत्री दैमारिजों सावरायनाय हाबाफारियाव दान्दिसे ब्रेक लादों बोराइ बाथौ
फैफिनदों जों सावरायगासिनो दङ सुस्मिता छेत्री दैमारिजों जे बिथाङा सासे इउटिउबार आरो साक्सेस इउटिउबार होनना बुंनांगोन बर'फोरनि थाखाय जे बिथाङा 100नि बारा कन्टेन्ट आपल'ड खालामबाय आरो गोबां भिउवार्स बिथां मोननो हादों दा जों बे समाव सावरायनि बिथाङा जिहेतु सासे नेपालि सिख्लामोन आरो दा समाव बर'नि बिहामजो जानानै दङ आरो बर'नि बिहामजो जानानै बिथाङा बर'नि जानाय लोंनाय आरो बर'नि हारिमुखौ जोबोद मोजां मोनदों होनना बुंनाय जादों आरो बेखौ हाइलाइट खालामनायनि सिन्थाजोंनो इउटिउबाव हाबनाय जादों सुस्मिता छेत्री दैमारि जे नोंथ' दे बुंखाबाय नोंथाङा बुंखाबाय जे बर'नि डिश एबा बर'नि जानाय लोंनाय गोबांथार इभेन्ट्स दङ आरो बेखौ हाइलाइट खालामनायनि सिन्थाजोंनो इउटिउबाव हाबनाय जादोंमोन दा बर'नि डिश होनोब्ला नोंथाङा माखौ साबसिन बुंनो नागिरो आं गासैखौबो मोजां मोनो आं थास' बिबारखौबो बिराद गोथाव मोनो अनला सबाय दाउ गासिबो आरो लाफाबो मोजां मोनो आं मानोना जों उन्दैनिफ्राय जे देरदोंमोन नेपालिफ्रा लाफाखौ फ्राय जायो आरो बेनिफ्राय जा बयल जायो बर'फ्रा बेखौ बिराद गोथाव मोनो आं बिराद बुस्थु दं गासैखौबो गोथाव मोनो आरो आं जेखौबो जाया बेखौनो बिराद गोथाव मोनो आं सानबाय बिनि बानायनायनि तरिकाफ्राबो आलदा ना दस्रानिफ्राय थ' बे तरिकाफोरखौ देखायनांगौ जेनेबा थास' बिबारखौ मैथा होनांगौ दै गुदुं फुदुंनानै होनांगौ बेफोरखौ मानसिफ्रा मिन्थिया स' बेफोरखौ मिन्थिथों होननानै आं बेफोरखौ रेसिपि बानायदों आरो नेपालियाव थास' बिबारखौ जाया नामा ओहो बारा जाया थास' बिबारखौ जाया आं जाफेराखै आरो उन्दैनिफ्राय देरबाय आं न'आव मोनजाफेराखै आं मोनजाफेराखै आच्छा बेनिफ्राय गुबुन ओंख्रि अनला ओंख्रिनि खोथा बुंबाय अनला ओंख्रियाबो जाया राइस कारि बे दस्रा साउथ इन्डियाफोराव जायो खोमा नेपालिफोराथ' जाया राइस कारिखौ अनलाखौ बिराद गोथाव मोनो हाबा जानाय बेसे गोबाव जाखो हाबा जानाया 5 बोसोर जाबाय 5 years बे 5 yearsआव बर'नि मा ओंख्रि संनो रोंखो नोंथाङा आं रोंजोब्बायानो नारजिबो संबाय अनला गासिबो रोंजोब्बाय थास' बिबार आरो दस्रा स्नेक्सफोर जेनेबा बे एन्थाब सिथाव बेफोरखौबो संनो रोंबाय एम्फौ लाथाखौ आं संफेराखै मानोना जायाना न'आव आइबो जाया ओमफ्राय हासबेन्डबो जाया बेखायनो लाबोनाय जाया बेखायनो संनाय जायाखै आरो फेभारेट होनना बुंनो नागिरदों नोंथाङा थास' बिबारजों ना गोरान ना गोरान थास' बिबारजों अमा गोरान आच्छा अनलाजों दाउ सबायजों दाउ आच्छा लाफा फैया आरो बुंबा बिराद बर'नि गोबांथार ओंख्रिखौ बर'नि गोबांथार डिश एबा ओंख्रिनि आइटेमफोरखौ संनो रोंबाय आच्छा जाय ओंख्रिफोरानाखि गुबुन हारिनि संनाय खावनायजों गोरोबनाय गैया आलदा डिफारेन्ट जेनेबा खारैफोर होयो बेफोर दस्रा आलदा अबाव होनांगौ अबाव होनाङा बे ओंख्रिनि दस्रा माबा दङ बेखौनो आरो साबसिन मोनो दा बे समाव जोङो माबा मोनसे लादोंनि जे नेपालिफोरा मा ओंख्रि गोथावसिननाय मोनो नेपालि डिशआ नेपालिफ्रा बोरमा बेदर बिराद जाखायो गुन्द्रुक जायो सिनखि जायो आरो जायो तामा बेम्बु शुट मेवा होनो जे बर'नि बेखौ बिराद जायो आरो बिनि आसार जायो मेवानि आसार बिराद जायो नोंथाङा डेफिनेसन मोनसे होबाव माने बोरमाखौ जे जायो बोरमा जानायाबो एसे डिफारेन्ट दङ नेपालिफोरनिया आंनि मोनथिनायाव बिसोरो सालखौ गारा बे गोजौनि बिगुरखौ बे गारबाथाय नेपालिफ्रा बाया आरो बिराद मोजां मोनो बेखौ बेखायनो नेपालिफ्रा नेपालिनि दाननाय बोरमाखौनो लायो मालायफोर दाननाया गारोना बेखायनो लाया बेनो मेन रिजन नेपालिफोरा बोरमाखौ सिथारनानै आरो सावो दा जोंनि जानाया जेनेबा दा समनि जोंनि जेनेरेल कमिउनिटिनि जानाय हिसाबै बोरमाखौ सिथारनानै बिगुरखौ जिरख'यो आरो मोदोमखौ जायो नाथाय नेपालिफोरा मा खालामो जे बिगुरखौबो जाफायो माने सावो बिनि खोमाइखौ सावनानै बिगुरखौ जायो बेनो गुन्द्रुकनि खोथा बुंदों गुन्द्रु माखौ बुंखो गुन्द्रुकाथ' माबा मुला बिलाइ लाइ बिलाइजों बानायनाय बेखौ फार्मेन्टेड खालामो आरो दोनो जेरै नाफामफोरखौ बानायो बिदिनो बानायो आरो बेखौ फोराननानै थुमनानै दोनो फोरानबाय बिलाइखौ ओमफ्राय थुमनानै दोनो बेखौ गुन्द्रु होनबाय गुन्द्रुक होनबाय बर'फ्रा नाखौहाय थुमनानै दोनो बिलाइ आरो नेपालिफोरा मुलानि बिलाइ बेदरखौ नङा
बेदर नङा बेदरखौ नङा बेदरा जाबाय सिनकी आरो बेदरखौ आच्छा। फोराननानै दोननाया जाबाय सिनकी आच्छा बेदरखौबो प्रिजार्भ दोनो। खालामना दोनो औ। आरो बिलाइखौ प्रिजार्भ खालामना औ, दोनो औ, बेखौ औ। नाफामनि मडेलजों बानायनाय औ, जायो औ, औ। आच्छा बे जाहैबाय नेपालिफोरनि माने फेभारिट औ डिस बेयो जोबोद मोजां बाथ्रा आरो नेपालिनि जानाय डिस आरो बर'नि जानाय डिस बिनि डिफारेन्स नोंथाङा मा बुंनो नागिरो डिफारेन्सथ' जानाय लोंनाय ओंख्रिफ्राथ' एखे खिन्थु संनाय सिस्टेमफ्रा आलदा आलदा जायो जेनेबा बे थास' बिबारफ्राथ' नेपालिफ्रा जाया खिन्थु दा जागोन खोमा मिन्थिबाय नालाय जागोन संनानै देखायनांगौ गोदान ट्राइ खालामनो गासिबो लुबैयो थ' जागोन खोमा खिन्थु आं मोनजाफेराखैमोन स' आलदा आलदा जोंहा खारै होआ नेपालिफ्रा खारैनि जेरावबो गैया आरो जों सबाइफ्रावबो खारैफोर होआ जोंहा घि होयो नेपालिफ्राथ' आरो गाइखेर जाखायो दहि घि गाइखेर क्रिम बिसोरसो मेइन ओमफ्राय बर'फोरनिया खारै इफोरखौ होयो दस्रा एसे सिस्टेम बानायनायफ्रा एकदम सिस्टेम आरो आलदा आलदा सिस्टेम आरो दा आं मिथिनो लुबैबाय जे नोंथाङा जिहेतु बर' फेमिलियाव बिहामजो जाफैबाय आरो नेपालिनि माने कालसारा नोंथांनि माने माबायाव दंजोबो लाइफआव दङ दा बे हिसाबै नेपालिनि डिस आरो बर'नि डिस नोंथांनियाव दा दङ दा बे समाव आं मिथिनो लुबैगोन जे नोंथांनि न'खरनिफ्राय बर'नि डिस जानो थाखाय आलासि जानो जाफैदों दा बिसोर माबायदि मोनलांदों बर'नि डिसखौ बिराद मोजां मोनलांदों आं बाबाखौबो सोंना होखांबाय आरो बिदामोननोबो बिसोर जाबाय मेरला भिडिअसफोराबो दङ आंनि चेनेलाव नुगोन बिसोर बिराद मोजां मोनदों थास' बिबार अनलाखौबो जाहोदों आं नारजिखौबो जाहोदों गासिबो जाहोदों आरो सबाइ दाउ जानो मोनदों बेनिफ्राय नोंनि बिसाय जुलिय' बसुमतारी आरो नोंनि बिखुनजो दङ आरो बिसोरबो नेपालि डिसखौ जाहैबाय औ आइया गुन्द्रुकखौ जानो मोनबाय दस्रा आरो आसान रुटि जों सेल रुटि बुङो बेखौ जानो मोनबाय दस्राफोर मोनाखै बोरमाखौ मोनजायाखै बोरमाथ' आइया जाया बेखायनो मोनाखै बेनिफ्राय जों फैबावगोन दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों दान्दिसे ब्रेकनि उनाव फैफिनगोन सुस्मिता सेत्री दैमारिजों सावरायथुन हाबाफारियाव दान्दिसे ब्रेक फैफिनदों सावरायगासिनो दङ सुस्मिता सेत्री दैमारिजों जे बिथाङा सासे नेपालि सिख्लामोन आरो बर' गामियाव बर'नि बिहामजो जाफैनानै दङ आरो बिथाङा बर' हारिनि जेनाखि जानाय लोंनाय बिनि सायाव प्रजेक्ट खालामदों आरो इउटिउबाव पस्ट खालामनायनि गेजेरजों बर'नि जानाय लोंनाय आरो बर' हारिमुखौ हाइलाइट खालामनायनि खामानि मावगासिनो दङ सुस्मिता सेत्री दैमारि जे नोंथाङा हाबा जानायनि उनावहाय सासे खुदिया मोनबाय मिथिगौ दा बेनि माने खांनाय बानाय बेनि जेनाखि खामानि बेखौ नेपालि मडेलजों खालामदों ना बर'नि मडेल खालामनाय जायो आं बर'नि मडेलजोंनो खालामदों मानोना आइ दङ आइया बिदि खालाम बिदि खालाम होनबाथ' आइया बर'नि बायदिनो माबा खालामदों थ' आंखौ बिदिनो फोरोंदों बेखायनो आं बर'नि बायदिनो खांदों आरो नेपालि आरो बर'नि गेजेराव मा डिफारेन्स दङ जे गथ' खांनाय
अके बेलायाव बर'फ्रा गथ'खौ बायो नेपालिफ्रा झुलनायाव दोनो बारा बाया खिन्थु जोंखौ आइया बायोमोन मानोना बेयाव बिराद बर' मानसि दङना जोंनि खाथियाव नुदोंमोन खोमा आइया जोंखौ बादों गोसोआव दङ खिन्थु नेपालिफ्रा बांसिनानो झुलनायाव दोनो आरो गथ'खौ ओमफ्राय बर'फ्रा बानानै खामानि मावो बे एकदम डिफारेन्स आरो बिदिनो आरो नेपालिफ्रा जानाय लोंनायाव गथ'फोरखौ एसे माने सफ्टलि माबा खालामो खिन्थु बर'फ्रा होयो आरो जाथों जायखिजाया बेदर जायो मा जायो जाथों बिदिनो देरो जेबो जाया स्ट्रंसो जायो आंनिबा मोजाङानो नेपालि कालचाराव गथ'फोरनो जानायखौ बारा होनाय जाया खम खालामो माने जायखि एसे माबा खम जाथों आरो बिदिनो आरो बर'नियाव थोजासे जानाय स्ट्रं जानो थाखाय आरो दा नोंथांनि एक्सपिरियेन्सआव बर'नि जेनाखि जाहोनाय बेनि गेजेरजों माने नोंथांनि फिसाज्ला बियो माने जोबोद बोलो गोनां जानो हादों आरोखि बेखौ बुंनो नागिरदों बेनिफ्राय जों जोबथारनाय फारसे फैगोन जे नोंथाङा इउटिउबाव हाबबाय बोसोरसे आरो दानसे जानानै दङ आरो हाबा जाबाय बोसोरबा जाबाय हाबा जानाय दा नोंथांनि जेनाखि प्रजेक्टफोर नुनो मोनदों बर' रावजोंनो नोंथाङा खालामबाय थादों आरो बेवहाय एखमबा नोंथाङा हिन्दीखौ सोनाय जादों आरो दा समाव आंजों रायलायगासिनो दङ बर'जों सैखात बर'नि टिउनजों दा बे बर' रावखौ बबेनिफ्राय सोलोंनो हानाय जाखो अके बर' रावखौ सोलोंनाया आं उन्दैनिफ्राय बर' माबा गामियाव देरदों मानोना आंनि बाबानि मा होनो बिलोगो बिसिगियाबो बर'मोन आंनि बिलोगोआ बर'मोन आइनि बिलोगोआबो बर'मोन माने जोंनि आलासि खुरमायानो बर'जोब आरो बिजनियाव दङ गासिबो बेखायनो बर' रोंनाया बांसिन माने मोजां जादों आरो बांसिन उन्दैनिफ्रायनो खोनाबाय थानाय बिदि आलासि थांलाय फैलाय खाने बर'आ बांसिन रोंदों आं आरो नुनो मोनदों दा नोंनि इउटिउब जेनाखि चेनेल बेवहाय नोंनि माखासे कन्टेन्टफोरखौ नुनो मोनदों आरो बेवहाय माने जेनाखि माखासे प्रजेक्टफोर दा बेफोराव माने बे जानाय लोंनायखौनो बांसिनै जेनेबा प्रिफार होदोंब्लाबो बेवहाय माखासे इन्टारेक्सन होनाय नुनो मोनदों आरो बे इन्टारेक्सन पाब्लिकजों इन्टारेक्सन जानाय बेवहाय गोबांसाफोरा माने मेसेज हरदों नोंनो मेसेज नोंथांनो आरो जोबोद मोजां मोनदों दा बे हिसाबै नेपालि आइजोखौ माने बर' हारिया बिहामजो मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद नायनो मोजांखौ मोनदों होनना बुंनाय जादों बे बिहामजोखौ बर'फ्रा सासे माने रोंखा राखा आइजोमोन फैदों दा नोंथाङा मा बुंनो नागिरो जे बे इन्टारकास्ट जेने मेरियाज दा बेखौहाय माबायदि लाइक खालामो अके आं उन्दैनिफ्रायनो इदि कास्टखौ लानानै बारा जेबो नङामोन मानोना इदिनो जोंनिया एखे समान खालामनो माबा फोरोंदों आरो बाबाया उन्दैनिफ्रायनो देरबाय बाबाया गासैखौबो समान खालामो बाबाखौ नुनानैनो जों देरनाय स' बाबाया जुदि बर'फ्रानो बांसिन जोंना आलासि खुरमा थादों नालाय जों एखेमोन आरो नेपालि बर' मा इदि जेबो गैयामोन थ' आंनि साननायाबो जेबो गैया स' बिदिनो मोनबायबो आं सानाखैमोन हाबा बर'जों जागोन खिन्थु आं गोजोननाय दङ दाबो जेबो नङा जेबो रिग्रेट गैया आं खुसियावनो दं आरो आंखौ अनोबो गासिबो मानसिया थ' बेनो आरो नोंथांनि बिमाया मा हारिनि नेपालि औ आच्छा नेपालिखौनो हाबा आरो फेमिलियाव बर' दं नामा ओहो फेमिलियाव इन्टारकास्ट मेरिज जायाखै आरो नोंनो फार्स्ट दङ आंनो फार्स्ट जोबोद मोजां बाथ्रा जे जेबो हेजिटेसन गैयालासेनो न'खराव सोलिबाय थाखादों जे इन्टारकास्ट मेरिजनि बेलायाव हेंथा होआखै आरो न'खरनिफ्रायबो रावबो हेंथा होखायाखै हाबा जानाय सिगाङावथ' एसे जाखागोन मानोना आंबो सासेल'मोन हिन्जावसा एसे मोजां सिमां थायो बिदाफोरनिबो बिफाफोरनिबो बेयाव एसे प्रब्लेमथ' जाखायो बाट हाबा जानायनि उनाव जेबो हेंथा गैया बिसोर मानिबाय सापर्ट खालामबाय जेबो नङा बिदाफ्रा मा मावो बिदाफ्रा गेदेरा बिजनेस मावो ओमफ्राय गेजेरसिना माबायाव बङाइगावआव मावोमोन कार्बन फेक्टरियाव ओमफ्राय बिनि थार्डआ माकावआव थायो बियो केसिन' माकावआव फरेन ओमफ्राय उन्दैसिना टेटआव टिचार आरो धुब्रियाव आच्छा साब्रै बिदाफोर दङ आरो नोंनो दुइसिनथार आरो सासेल' हिन्जावसा आच्छा सुस्मिता सेत्री दैमारि बिथांनिफ्राय जों गोबांथार बाथ्रा मिथिनो मोनबाय आरो सुस्मिता सेत्री दैमारिया नेपालि हिन्जावसामोन आरो बियो दा समाव बर' हारिनि सासे गोग्गानाय बिथिं लाबोनो थांगासिनो दङ बर' न'खराव हाबा जाफैनानै जे
बर'नि डिश एबा बर'नि जानाय लोंनायखौ मुलुग दरबाराव फसंथाहैनायनि सिमां लादों लोगोसेनो बर' हारिमुनि बिथाखौ बिथाङा गावनो गोबानानै लानायनि लोगोसेनो बेखौ मुलुगनां खालामनायनि सिन्था सरसा खालामबाय थादों बेबायदि बिहामजो बर' न'खराव जों मोननो हादों मिजिं खालामो उन समाव सुजुना चेत्री दैमारिनि सिमाङा मोगथां महराव फैगोन आरो दावगालांबाय थानो हागोन बिथांनि प्रजेक्टआ लोगोसेनो बर' हारिमु बर' हारिनि थामोनथाया जौगा फारसे आवगायलांबाय थागोन जों दा बे समावनो जोंनि हाबाफारिखौ फोजोबनो सिगांदों गोजोन्थों खुलुमबाय I